सनाफोर बा नोंनि हौवायाथ' BPF निमोन नालाय हाग्रामाजों सारजों थायोमोन नालाय लोगो लोगोनो जेनेबा UPPLजों हाग्रामाजों जेनेबा बे सरकारा बेलेग बे सरकारा बेलेग एगेन्स्ट नालाय UPPLनि मानसिफोरनो भिडिअ फट' गासिबो हरजोबनानै नोंनि हौवाखौ नोङो बिराद प्रुफ देखायनो नागिरबाय नोंसो माथो बांसिन गाज्रि नोंसो माथो बांसिन नाकाथि हो सासे हिनजाव मोजांखौहाय सासे मानसि मोजांखौहाय नों आंनो फट' भिडिअ बायदि बायदि हरनानैहाय बे मानसिखौ भाइरेल खालाम बे मानसिखौ भाइरेल खालाम बेबायदि मानसिखौ ससियेल मिडियायाव हो दासिमबो माफि मागिनाय नों भिडिअ लाबोखै नोंनि न'खराव थांनो थाखाय आं फ्लाइटनि टिकेट नायगासिनो दं नों बबेयाव गारग'गोन आंजोंलाय आङो थांनांगौ गैयामोन आसामाव जुदि नोङो माफि मागिया फ्लाइटनि टिकेटआ इयुं जागोन आंजों 10,000 लाब 15,000 लाब 20,000 लाब नोंखौ गारा आं नोंनि थाखाय दिनै सासे हिनजावा न'खर बायनो थांबाय दं नों जुदि थिला बिसि नों जुदि नंमारगौबा मानसि मोजांबा नों माफि मागिनाय भिडिअ लाबो नङाबा थांनो थाखाय बारा टाइम नांनाय नङा बै हिनजावजों आं लोगो नांनानै नोंखौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया आं नोंखौ थानायाव जेलाव दालि ओंख्रि जाहोनोसो थांबाय दं मिथिबाय साननानै लाखा मैनाजों फांगा लानाङा गथ' नोंनि हौवाया गाज्रिबा जों गाज्रि नङा नों बायदि हिनजाव गदाय जाफैदोंबा नै बे मानसिया बुजिनानै लाखा नोंखौ दादागिरि नङा थाखा फैसा दं होननानै दादागिरि दादेखाय आंजों थाखा फैसा जेबो नङा थैनानै थांबा थाखा फैसाखौ लाना थाङा रायजोनिफ्राय समाजनिफ्राय लुथिनाय फैसासो नोंनि हौवानि फैसायाबो डाइरेक्टखाय आं सोरबा हाग्रामा था सोरबा खमरबरन था आंहा जेबो लेना देना गैया खिन्थु नोंसिनि गियाना मोजां जानांगौ आंखौ फासायहोनाङा इयाव मिथिबाय नोंथांमोना बे जिहेतु जालांनाय भाइरेल रेकर्ड बा भिडिअ नङा होनबा बे माने साननैसो बावैसो जादोंमोन होनबा दा दिनै बिदि माने गोबां बर'फोरनि माने गिदिर गोदाव सोराव माने सोरजोंबा नांलाय खमलाय सोरजोंबा दावराव दावसि सोरजोंबा गाज्रि रोखोमनि भाइरेल जानो नङा होनबा बेफोर बर'फोरनिया माने बिदि जाबाय थायो नङा होनबा खनले जाबाय थायो दा बेनिखौ नोजोर होनानै जों बयबो बर' रायजो राजाफोरा माने गाव गावनि फिसालायानो जा फिसाजोआनो जा बा गाव माने बयबो साबधान जाना थानांगौ नङा होनबा दा बयबो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव भाइरेल जानानै गुबुन मानसिया गुबुन हारिया नुयोब्ला जों बर' हारिखौ मुगैगोन बा लासिंसिं खालामजागोन नङा होनबा बेफोरबायदि बाथ्रा दा बेनिखायनो आं खावलायो आरो न' जोंनि बर' मानसिफोरा जाहाथे बेफोरबायदि गले भाइरेल जाया गुबुनजों मिनिजाया नङा होनबा गुबुनजों नेग्लेक्ट खालामजाया बेफोरबायदि जाबाय थानो होनबा गावस्रालायनाय हाबा जानानै दा बेफोरबायदि गोबां जाथाय जागासिनो दा बेनिखायनो खावलायनाय थाबाय बयबो निजिनि जायगायाव थिग थाबाय नङा होनबा थेंक इउ स' माच